दिनै जोङो बे मण्डलमाखा गामिनि एलपि स्कुलाव जे दिनै बे प्रेस मिटखौ जों मानो खालामनो गोनां जादों बिनि खेंफोरथि होनो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स-BLT-आ दिनै जमा जादों आरो लोगोसेयै गोदोनि भलन्टियार फर्सनि सेन्ट्रेल कमिटि गासैबो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गोदोनि बे भलन्टियार फर्सफ्रा दिनै बेयाव मोनसे सावराय मेल लादों आरो बे मेलावनो जोंबो बाहागो लानाय बे समावनो जोङो दिनै बे प्रेस मिटखौ लानो गोनां जादों। दिनै जोङो बुंबाय थादोंमोन साननैसोनि सिगाङाव RTI मारिदों होननानै दिनै जोङो गासैबो ब्लकआव RTI मारिनानै बिनि थयथ'फ्रा फैजोब्बाय आरो मोननैसो ब्लकआव फैयाखै। दिनै बिनिनो जों गिबि जोङो खैराबारि ब्लकनि आन्दाराव मोनथाम BCDC-खौ जों दिनै केस होगोन। बेनो जाबाय जोंनि सेथि केस होजेननाय एक्स-BLT-आ जों बेखौ थांखि लादों। BCDC-आनो जाबाय सिनाकना BCDC नाम्बार 1, जारगाव BCDC, गबसासुबा BCDC। जे जों बे मोनथाम BCDC-खौ मा कारनाव केस होनाय जागोन जों बेखौ थानायाव बेखौ पुलिस केस होनाय जागोन। मानो होनोब्ला सेन्ट्रेलि स्पन्सार जितु MGNरेगा बे MGNरेगा स्किमखौ ओरैबायदि जाख्ल'दों, बिथांमोना रायजो राजाफोरखौ ओरैबायदि ब्लेकमेल खालामदों जे बिथांमोना ओरैबायदि खालामदों जे उइदाउट खामानि मावालासेनो जब कार्डआव फैसाखौ बोरै सोनो मोनगोन, नाम्बार 1 कुइसन। आरो बिथांमोना जब कार्ड हल्डारफोरखौ ओरैबायदि थगायदों, ब्लेकमेल खालामदों, बिनि थाखायनो खामानिया मोजां जायाखै आरो खामानिया अनगयिं जानानै दङ आरो आद्रा खिद्रा जानानै दङ। बिथांमोना जिखिनि MGNरेगा जिथुनिखि जब कार्ड बे जब कार्ड हल्डारनिफ्राय बिथांमोना फैसाखौ कालेक्सन खालामो उइदाउट खामानि मावालासिनो। बिनि उनाव एसे एनै खामानि मावनानै बिथांमोना खामानिखौ हगारो बा गारनानै दोनो। बिनि उनाव लासै मा खालामो बिसोरो मेटेरियेल्स बिल बख'यो। बिनि उनाव रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा जायाखै। बिनिखायनो जों गोख्रोङै उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स-BLT-आ बे मोनथाम BCDC-खौ जों दिनै प्रथमबार माने जात्रा खालामगोन। जोङो बे मोनथाम BCDC-खौ जों दिनै केस होगोन। आरो फंनैसो खोथा जोङो बुंनो गोनां दङ। जोंनि गेजेरावनो जिथुनिखि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स-BLT चेयारमेन सनेस्वर बसुमतारी, बिथाङा ओरैबायदि जोंनि एक्स-BLT-फोरखौ ब्लेकमेल खालामदों। दिनै बियो फोरमान जाबाय जे बिथाङा ओरैबायदि खालामदों जोंखौ मानि रिसिप्टआव सहि लानानै बे फैसाखौ उइद्र' खालामदों। जे बिथांखौबो जोङो गाबोन सबनेहानि गेजेराव जों थानायाव पुलिस केस होगोन बिथांखौ। आरो बिथांखौल' नङा, लोगोसे जोङो WPT डाइरेक्टर आरो सेन्ट्रेल कमिटिनि जनमहन मसाहारि, कार्बि आंलंनि जोंनि एक्स-BLT वेलफेयार ससाइटिनि चेयारमेन सेन्ट्रेल बडिनि, बिथांखौबो जोङो केस होगोन। गाबोन सबनेहानि गेजेरावनो बिथांमोननि केसखौ रेजिस्टार खालामगोन। आरो आंजों लोगोसे लोगोफोर दङ, बिथांमोनाबो बुंगोन लासैनो मोननैसो बुंनो खेंफोरथि होनो दं, बिथांमोनाबो बुंगोन। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। दा बिथांमोना ब्लकनि बा BCDC-नि चेयारमेन जानानै TCLCC चेयारमेन, BCDC चेयारमेन, बिथांमोना रायजो राजाफोरखौ मेगनाव हाद्रि सारनानै ओरैबायदि जाख्ल'दों जे ओरैबायदि जों थयथ'फोरखौ दिहुनबाय। दिनै जों रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो स्पष्ट भाबै बुंना होनो नागिरदों। नोंथांमोना नाय, नैबे मोनसे लिस्ट। बे 2013-14नि 2013-14आव बिथांमोना 51 न' दं बेयाव। बे 51 न'आ गंसेबो लुफुंजायाखै। होमबा बिथांमोना बोरै कनसिडार मोननो? बेनिखायनो जोङो दिनै सासेबो जों BCDC चेयारमेनखौ जों रैखा होआ। मानो होनोबा बिथांमोना चेयारमेन जानानै मावजिनि बारलाय नेवलायनि बारलाय बे सेन्ट्रेलि स्पन्सर स्टेट चेयार बिथांमोना आत्मसात खालामदों। बेनिखायनो जों बेखौ केस होनो दिनै जोङो बाध्यता जादों। 6 मास गभर्नर सालायबाय, खिन्थु दिनैसिमबो पुलिस प्रशासना हमनायासै नङा। गभर्नरा जाबाय बे इनभेस्टिगेटर नङा। दिनै गभर्नरा इनभेस्टिगेटर नङा। बे इनभेस्टिगेसन खालामाखै। दिनै CBI इनकुवारि जानोबा गभर्नमेन्टनि एप्रुभेल नांगौ, आसाम गभर्नमेन्टनि एप्रुभेल नांगौ। दिनै हाग्रामा महिलारा बेसेबांनिखि दम्बलि मारिथों, बनजार मोना बेसेबां गिदिर खोथा दा बुंथों, दिनै बे फनिन मोना बेसेबां गिदिर खोथा दा बुंथों, सानसेबाबो बिसोरो CBI इनकुवारि होनांगौबा बिसोरो जेलाव थांजोबगोन। आरो जोङो नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनावनो सानैसो चेयारमेना हाबगोन। बे जोंनाव फोरमान दङ। आरो दिनै हाग्रामा महिलारिखौ केस होग्रा रावबो ओंखाराखै। दिनै रायजो राजाफ्रा
रायजो राजाफ्रा जोंजों कपारेसन होदों आरो बेबायदिनो जोंखौ हेफाजाब होबाय थायोबा सोर हाग्रामा बिलाइ हाग्रामानि बिफाबाबो जेल जागोन जोंजों बे रैखा गैया बेयो सानसुमानि गोदान आफाद दानाय मा बुङो नोंथांमोना सानसुमानि बे आफाद दानाया बे मिनिंलेस मानो होनबा बिथाङा गोदोबो BSc सुक्ति खालामबाय बिथांखौ जोबोद मान होदोंमोन रायजो राजाफ्रा सन्मान होदोंमोन बिथाङा सालायाखिसै बिथाङा हगारनानै होदों BSc आबो गाज्रि नङामोन बिथाङा मानो हगारना होनांगौ BSc खौ बड'लेण्ड मोननायनि बेनो मोनसे लामा खुलिनायमोन हा बिथाङा जे दा गोदान अर्गानाइजेसन दानानै रायजो राजाफोरखौ गुलुं गुजुं खालामनांदों बे माब्लाबाबो बे जाफुङा आरो बिथांनि बे माबाया हाग्रामानि एजेन्टसो बिथाङा बे कन्ट्रेक्सुवेलाव खामानि मावदों बे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बे हाग्रामानि माबानि सानसुमानि बे अर्गानाइजेसना थाया बियो बे फैलार बियो ओरैनो आख' फाख' खालामनायसो होंगो दोंगो खालामनायसो आरो दिनै हाग्रामा महिलारिया गोबां साख्रियालफोरखौ एजेन्ट बानायनानै दोनदों जाय मानसिफ्रा मास्टार 50,000 60,000 70,000 दरमाहा मोनो बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया एजेन्ट बानायदों बिथांमोनखौ लिंहर 1 लाख 2 लाख 3 लाख बेबायदि थाखा हरो दिनै BTAD-आव जोंनि मानसिफ्रा आन्दलनकारिफ्रा बारग' दावहारुफ्रा रानथाब खोनथाब दङ सोरबा भेन्सार स्कुलाव मास्टारफोर मावनानै दङ सोरबा दरमाहा गैयालासेनो फोरोंगिरि जानानै दङ दिनै बेफोरखौ हिसाब गैया हाग्रामा महिलारिया बेफोरखौ हिसाब गैया दिनै नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय हाग्रामा महिलारिया गंसेबो LP स्कुल लुवाखै BTC-आव एडुकेसनाव फैलार स्पर्ट्सआव फैलार एग्रिकालसाराव फैलार बेफोर गासैबो डिपार्टमेन्टआव फैलारानो फैलार हाग्रामा महिलारि बेनिखायनो जों रायजोफोरनो साननैसोनि उनाव आरो मोजां मोनसे खोथा दंबावो बेखौ जों खोन्थानानै होजोबगोन बिथांनि खामानिया जाबाय मोनफ्रोमबो खामानियानो कन्ट्रेक्सुवेल दिनै गोबां NDB थैलांबाय गोबां दावहारुफोर थैलांबाय दिनै बेफोरनि जेबो सेन्टिमेन्ट गैया बिसोरनाव दिनै जे BTR-आव जे मोजां एचिभमेन्ट मोनबाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो हादों दिनै मोजां इनस्टिटिउसनफोर मोननो हादों बिथांमोना बेखौ माने नेग्लेक्ट खालामनाय जादों आरो बिथांमोना आंनिबाथ' बिथांमोना रायजोनाव निमाहासो बिनांगौ दिनै रायजो राजाफोरनि धौखौ नुनानै हाग्रामा महिलारिया गिदों बेनिखायनो दिनै अन्जलि दैमारि जेब्राराम मुसाहारि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांखौ हायार लानानै दिनै बिथांमोनखौ कन्ट्रेक्टआव लादों आरो बिथांमोना कन्ट्रेक्सुवेलाव खामानि मावदों हाग्रामानि बेनिखायनो दिनै आङो नायगिरनानै मोनाखै हाग्रामा महिलारिया जे बबे समस्थियाव देरहागोन आं नायगिरनानैनो मोनाखै बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों मैं कोनथु समस्ति हारिबो हयथ' बिसारि हाबनायलाय आं दिनै बेखौनो बुंदों आं दिनै हाग्रामा महिलारिया बबे मोनसे समस्थियाव देरहागोन बेखौ आं नागिरना मोनाखै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनै हाग्रामा महिलारिया 0 बे देरहानो हाया दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबांनिखि BPF-नि गिदिर मिटिं जादों मास गेदारिं जादों बेफोर गासिबो मिटिं गासिबो आउटसाइडनिफ्राय सनितपुर बबेबा मंगलदै दरं जिल्लानिफ्राय लाबोनाय गोजा बेफोरो बेयाव हाग्रामा महिलारिया फैलार लकेलनि मानसिया दिनै सासेबो ओंखाराखै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनै हाग्रामा महिलारिया 0 फैलार आरो बिथांमोना जे ओरैबायदि जगैनो मानसि ओरैबायदि लुन्धन खालामबाय ओरैबायदि दाखु बायदि राज खालामबाय बिथांमोनाव गोबां खोथाफोर दङ खोथा थाखोमानानै दङ आरो बिथांमोना जे मा मानसि आरो बिथांमोना मा खुलुमबाय धन्यबाद मिडियानिसिम मैं तुके कबा खुलुसु कि जे हाग्रामा कोन और उदालगुरि जिल्लार एक्स BLT कोन हेतु एवंलोके भालके भाबि चोवातो ভাল और नरा जुदि आमाक स्टेटमेंट दिबो नालागे बहि थाक विपद आछे किन्तु आमी जे लाइनत गई आছো हेतु भालके चिंता करातो तेमलोकर कथा इतना VCDC-ৰ যিমানখিনি চেয়াৰমেন আছে মেম্বাৰ আছে সব জেলত যাবাই লাগব এইটো ডাইৰেক্ট কথা আৰু যোনে বেয়া কাম কৰিছে এওঁলোকে যাবাই লাগব উপায় নাই কৰিব লগা বহুত কাম আছে কিন্তু বেছিভাগ আমি কথাবিলাক কৈ থাকিলেও তেওঁলোকে বেয়া পাই থাকে আমাক কিন্তু আমি নকওঁ কিন্তু উপায় নাই ক'ব লগা হৈছে সেইটো এওঁলোকে ভালকৈ বিবেচনা কৰি চাওক আৰু ভালকৈ মাইণ্ডবিলাক কি কয় কিবা কৰি লওক সেইটোৱে সব যাব ওদালগুৰি জিলা যিমানখিনি এক্স BLT যি কাম কৰি আছে এওঁলোকে বুজি পোৱা নাই তেওঁলোকে কিন্তু বুজিবৰ কাৰণে চেষ্টা কৰক আৰু যিটো মানে কোকৰাঝাৰৰ পৰা যিটো মানে কোনি আহে কোনি নাহে আহিব দিয়ক আমাৰ ওচৰত আমি আলোচনা কৰিম সেইটো
সেইটো কথাটো এওঁলোকে বুজি পাই যদি আহিব নালাগে আৰু বুজি নোপোৱা যদি আমাৰ লগত লগ ধৰক সেইটোৱে কাম তাৰপিছত আমি ক'ব লগা কোনো প্ৰয়োজন নাই প্ৰেছ মিট দিয়াৰ কাৰণে আমাক বেয়া পাই আছে কিন্তু আমি নিদিওঁ আৰু কোনোবাই যেনিবা উল্টা পাল্টা কৰি থাকে কিন্তু বিপদ আছে এইটো ডাইৰেক্ট কথা ক'লোঁ মই ধন্যবাদ